गिबिसिनथाराव आङो बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होयो आरो नैथियाव साफ्रोमबो इसोर सिबियारि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ हरनाय जाबाय। जोङो दिनै गिबिसिनथाराव जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायनि सिगां बे बुहुमा माबायदि जालांगोन बेखौ लानानै सावरायनि। बेनि सिगां मोनसे बाइबेल पदखौ जों फरायनानै लानि। नुजाहोजानाय 16 अध्यायनि 15 पद बेबायदि लिरनाय दं, खोनासंदो, आङो सिखाव बायदि फैगोन। जायफ्रा सिरि मोननानै थायो आरो हिफोरखौ मोजाङै गाननानै थायो बिसोरो बेसे सुखि। बियो मानसिफोरनि सिगाङाव लंथं फाथं थाबायनानै लाजिनांनायाव गोग्लैनाय नङा। दिनै बे जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ लानानै मानसिफ्रा गावजों गाव सावरायलायनो हमदों। गमामायै जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाया माबोरै एबा माबायदि जामारगोन होननानै। दावहानि समाव जिसुआ फैगोन, नङाब्ला उन्दुलांनाय समाव, नङाब्ला बबे समाव फैगोन, रावबो नंथारगौ बाथ्राखौ मोनदांसनो हायाखै। सोरबाया बाइबेलखौ फरायनानै जागायजेननायनिफ्राय हिसाब खालामनानै जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायखौ बोसोर, दान, अक्ट' आरो समफोरखौबो थि खालामनानै होदोंमोन। जेरैबायदि जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायखौ लानानै 1990 मायथाइनिफ्राय 1994 मायथाइसिमाव 12 जन प्रफेसिफ्रा बोसोर, दान, अक्ट' आरो समखौबो थि खालामनानै फोरमायदोंमोन। नाथाय बेफोर गासैबो फैमाल जानानै थांबाय। बिसोरनि गेजेराव आं माखासे प्रफेसिफोरनि बाथ्राखौ फोरमायनो नाजादों। ली जां रिम, बियो सासे करियान पास्टरमोन। बिथाङा बेबायदि बुंदोंमोन, 1992 मायथाइनि 28 अक्ट'बर फुंनि 10 बाजियाव 1,44,000 धोरोमियाफोरखौ सोरगोआव लांनाय जासिगोन आरो जायफ्रा थालांगोन बिसोरनि सायाव 7 बोसोर दावहा, आंखाल आरो साजा होग्रा आगजुफोरजों आरो न'खराव थानाय गासैबो जिउ गोनांफोरखौ फोजोबस्रांनाय जासिगोन। अब्लानो जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाया जागोन। नाथाय बिथांनि बे बुंनायाबो फैमाल जानानै थाङो। बे समाव गोबांथार बिथांजों मावफाग्रा लोगोफ्रा सुइसाइड जानानै थैनो गोनां जादोंमोन। हेरल्ड केम्पिंनि बाथ्राखौ गोबाङानो मिथिगौ। बिथाङा सासे आमेरिकानि ख्रिस्टियान रेडिअ' चेनेलाव रादाब फोसावगिरिमोन। बिथाङाबो बुंदोंमोन 2011 मायथाइनि मे दाननि 21 अक्ट' बासायजानायफ्रा लांखार जासिगोन आरो बुहुमाव मास मोनबा अर आरो गन्दगनि अर, बेमार आजारजों हाजार हाजार मानसिफ्रा थैनांगोन आरो 2011 मायथाइनि 21 अक्ट'बराव बुहुमनि जोबस्रांनाया जानो हागौ होननानै। बिथांनि बे फोसावनायखौ लानानै गोबां मानसिफ्रा गिग्लुंनाय जादोंमोन। गोबाङानो बोथोरनि नुथायफोरखौ लानानै फोथायनाय फैदोंमोन। नाथाय बिथांनि बे फोरमायनायाबो फैमाल जानानै थाङासै। आङो मोनसे रादाबाव नुदों, हाजार हाजार बोसोरनि सिगां बे बुहुमाव मोनसे रोखोमनि जुनार दंमोन जायखौ डाइनसर होननानै बुङो। डाइनसरा बेबायदि गोहोगोरा जुनार आरो बे जुनारखौ सिथारनो हानायनि खाबुआ बै समनि मानसिफोरनि थाखाय जोबोद खममोन, जायनि थाखाय बै समनि मानसिफ्रा डाइनसरजों गोबांथार थैनो गोनां जादोंमोन। नाथाय अख्राङाव बेबायदि मोनसे गोहोगोरा गिख्रंथाव ग्रह दं जायखौ आथिखालाव साइन्टिस्टफ्रा फोजोबस्रांग्रा ग्रह होननानै बुङो। बेनि मुङानो एस्टेरइड्स। आं मोनसे रादाबाव फरायनो मोन्दों, बे एस्टेरइड्सआ सारिगिदिं 350 किल'मिटार होननानैहाय, आरो बे एस्टेरइड्सआ समाव बुहुमनि खाथिथाराव फैयो। बै समाव बे एस्टेरइड्सनि बुहुमाव गोग्लैफैनायाव डाइनसरफ्रा थैनो गोनां जादोंमोन होननानै साइन्टिस्टफ्रा फोरमायदों। 1993 जुलाइ 20 अक्ट'आव आमेरिकानि उइकलि वर्ल्ड निउसआव आमेरिकानि टप साइन्टिस्टआ बेबायदि लिरदोंमोन, बे फोजोबस्रांग्रा एस्टेरइड्सआ 1993 मायथाइनि नभेम्बर 11 अक्ट'आव बुहुमाव नांफैनो एबा दुंग्लाबफैनो हागौ। अब्लानो बुहुमनि जोबस्रांनाया जागोन होननानै। नाथाय बिथांनि बे फोरमायनायाबो फैमाल जानानै थाङो। बेनिखायनो बाइबेला बुंदों, 1 जन 4:1 औ अनलायग्राफोर, नोंसोर जिउ साफ्रोमखौबो दाफोथाय, नाथाय बिसोरो इसोरनिफ्राय नंगौना नङा होननानै आनजाद ला, मानोना गोबां नंखाय नाबिफ्रा संसाराव ओंखारबाय। मार्कस 13:6 बुंदों, गोबांफ्रा आंनि नामजों फैनानै होनगोन बियो आंनो, आरो बिसोरो गोबांफोरखौ बुरखायनानै थगायगोन। बेबायदि सासे मानसिया ओंखारदोंमोन जायखौ डक्टर जर्ज लुइस दे जिजास मेलिन्डा होननानै गोबाङानो खोनाबाय। बिथांनि बाथ्राखौ 2004 मायथाइनिफ्राय आङो गोबां मण्डलीफ्राव बुंबोनाय जाबाय। बिथाङा 1998 मायथाइयाव गावखौनो बुंनानै लादोंमोन, जिसु ख्रिस्टनि सोलोंसा पाउल, बियो थैनानै सिखांफिनबाय, बे पाउला आंनो होननानै। 1999 मायथाइयाव बिथाङा बुंदोंमोन, सोरबा सासे फैनो गोनाङा आंनो होननानै। अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर, जिसु ख्रिस्टनि अनगायै रावबो बुंनो हायाखै आं फैफिनगोन होननानै। एक जिसु ख्रिस्टआल' बुंदों आं फैफिनगोन होननाय बाथ्राखौ। जहान 4:1 4 पदसिमाव फरायब्ला बिथांमोना बे बाथ्राखौ नुनो मोनगोन। आरो 2004 मायथाइयाव बिथाङा गावखौनो जिसु होननानै फोरमायनानै लादोंमोन।
बे समावनो बिथाङा गावखौ एन्टिख्राइस्ट होननानैबो लादोंमोन आरो गावनि आगदा आरो आगसिनि फाफ्लियाव 666 नम्बरखौ होनानै लादों। बिथांनि फोरमायथिनाया बेनो, बुहुमनि गासैबो धोरोमानो फोजोबस्रांजागोन, नाथाय गाव जायखौ फसंदों बेल'नो थागोन होननानै बेखौ लानानै आमेरिकानि गोबां मानसिफ्रा रंजानानै बुंदोंमोन, राजानिबो राजा, प्रभुनि प्रभु डक्टर जर्ज लुइस डे जिजास मिरान्डा जोंनि आमेरिकायाव नुजाफैबाय होननानै। आरो बिथांखौ लानानै आमेरिकायाव स्ल'गानबो होनाय जादोंमोन। बै समाव गोबांथार आमेरिकानि मानसिफ्रा डक्टर जर्ज लुइस डे जिजास मिरान्डाजों लोगोसे खामानि मावफानो हमदोंमोन, मानोना बिथांखौ जिसु होननानै फोथायनाया मानसिफोरनि सायाव गोबांथार गोहोम गोलैदोंमोन। आरो 2008 मायथाइनि नभेम्बर दानाव बिथाङा बुंदोंमोन 666 नम्बरा सैताननि नम्बर नङा होननानै। आरो 2009 मायथाइनि 25 आगस्ट दानाव बिथाङा 666 नम्बरनि सासे सुपारस्टार होननानैबो मुंदांखा जादोंमोन। आरो 2013 मायथाइनि 8 आगस्टआव बिथाङा क्रेसेन्ड' एन्ड ग्रेसिया, थारमाने द गभर्नमेन्ट अफ द किंडम अफ गडनि सासे लिडार एबा दैदेनगिरि होननानैबो मुंदांखा जादोंमोन। नाथाय बिथाङाबो 2013 मायथाइनि 17 नभेम्बराव थैनानै थाङासै। अब्ला जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया माबोरै एबा माबायदि जागोन, जोङो बेखौ मोजाङै मिथिनो थाखाय मत्ति 24:36निफ्राय 39 पदआव फरायनानै लानि। जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया माबायदि जागोन, बेबायदि लिरदों, बि दिन आरो बि मुगाया माब्ला सफैगोन बिफाखौ नागारनानै रावबो मिथिया, सोरगोनि आरफोरबाबो मिथिया एबा बिसा हौवायाबो मिथिया। मानोना नहनि समफोर बायदि मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो जागोन। बिसोरो बि दिनफोराव दै लोमफ'बा सायाव जानाय लोंनायमोन, हौवा हिन्जाव हाबा खालामलायनायमोन। न'हा गेदेर न'आव गाखोनाय सानसिम आरो दै लोमफबनानै बयखौबो बोहैखारागौमानि बिसोरो मुंबो मिथियाखिसै। बेबायदिनो मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो जागोन। जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया नहनि समफोर बायदि जागोनब्ला नहनि समाव माबायदि मानसिफ्रा सोलिदोंमोन आरो बै समनि मानसिफोरनि सोलिनाया माबायदिमोन, दानि जोंनि मुगाखौ जों नायनि माबायदि सोलिदों, दिनै जों माबायदि परिस्थितियाव दं। बै नहनि समाव जानाय जाथायफ्रा दिनै जोंनि गेजेराव जायाखैने। दिनै जोंनि गेजेराव बेबिसार, लालाय गारलाय, जानाय लोंनाय, सिथारलायनाय, अननाय गैयै बेफोरो जायाखैने। दिनै गाबोन मानसिनि सोलिनाया आखु गैजारोङिफोर बायदि जायाखैने। नहनि समाव एसेबां पापा माबोरै जायामोन, जों बे बाथ्राखौ नागिरनानै लाग्रोनि। जागायजेननाय 6 दाननि 1निफ्राय 13 पदसिमाव नायोब्ला जों नुयो, जेब्ला हागुङाव मानसिफ्रा बांबोदों आरो बिसोरा फिसाजोफोर जोनोम जादों, अब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरजों सभा नुनायखाय बिसोरो जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामनानै लादोंमोन। बेनिखायनो फर्बआ होनबाय, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांलायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा आरो बिनि बैसोआ 120 बोसोर जागोन। बे समाव प्रिथिबियाव बिरफोर दंमोन आरो उनावबो जेब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरजों लोगोआव थादों आरो बिसोरो बे हिन्जावफोरजों फिसाजोफोर मोनदों, बिसोरनि फिसाज्लाफ्रानो गोदोनि नामदांखा बिरफोरमोन। आरो फर्बआ नुदों मानसिनि गाज्रि मावनाया प्रिथिबियाव बाराद्राय जालांदों आरो बिसोरनि गोसोआव साननाया गाज्रिल' सिन्था खालामो। आरो फर्बआ प्रिथिबियाव मानसिखौ सोरजिनानै जिंगासिदों आरो बियो दिखारनांनो गोनां जागोन। अब्ला फर्बआ होनदों, आङो जे मानसिखौ सोरजिदों बिसोरखौ आङो प्रिथिबिनिफ्राय खोमोरगोन आरो मानसिजों लोगोसे जुनारफोर, मानबायग्रा एम्फौ एनला आरो आकाशनि दाउफोरखौबो खोमोरगोन, मानोना आङो बिसोरखौ दानायखाय जिंगासिनो गोनां जादों। नाथाय नहआ फर्बजों हामजाजाथाव मोनजादों। नहनि जोलैनि खौराङा बेनो, नहआ बे फिरियाव सासे धोरोमिया आरो गुरगुनाय मानसि, बियो इसोरजों थाबायफादों आरो नहआ 3 फिसाज्लाफोर मोनदों, सेम, हाम, जाफेट। बे समाव प्रिथिबियाव इसोरनि नुनायाव बिग्रायजोब्बाय आरो नासयलायनायजों बुंफबबायमोन। आरो इसोरा प्रिथिबियाव नायहरनानै बेबायदि नुदों, बिसोरो बिग्रायबाय, मानोना प्रिथिबिनि मानसि मानि बिग्रायजोब्बाय। अब्ला नहखौ होनदों, प्राण गोनां मानिनि जोबनायनि बोथोरा सफैबाय, मानोना बिसोरनि नासयलायनाया प्रिथिबियाव बुंफबबाय। बेनिखायनो आङो बिसोरखौ प्रिथिबिजों लोगोसे नस्थ' खालामजोबगोन। बेनिखायनो इसोरा बै समनि मानसिफोरखौ दैबानाजों फोजोबस्रांनो थाखाय थि खालामासै आरो नहखौ गंसे गेदेर नाव दाननो थाखाय बिथोन होआसै। आरो नहखौ बुंदों, नोङो खोन्थादो, जुदि गोसो सोलायोब्ला दैबानाजों बे फिरिनि मानसिफोरखौ फर्बआ संहार खालामसिगोन होननानै। बे समाव नहआ फर्बनि बिथोन बायदि गंसे गफेर बिफांनि गेदेर नाव दाननो जागायजेनासै। लोगोसे फर्बनि बाथ्राखौबो खोन्थानो थाखाय जागायजेनासै। गोसो सोलायदो, जुदि गोसो सोलायाब्ला फर्बआ मानसिजों लोगोसे जिब जुनार गासैखौबो संहार खालामसिगोन दै बानानि गेजेरजों होननानै। नाथाय सासेबो मानसिया बे समाव गोसो सोलायाखिसै। नाथाय नहनि सायाव नासयजानाय
आरो हाजिगदाव जानाया जोबोद बारासिन जादोंमोन आरो बे समनि मानसिफोरनि पाप मावनाया बारासिन जादोंमोन। बेखायनो फुर्बा न'हजों रादाय खाखानाय बादि बुहुमा गेदेर दैबाना लोमफब होनानै मानसि आरो जिब जुनारफोरखौ फोजोबस्राङासै। दै लोमफबनाय समसिमावबो मानसिफ्रा गावसोर मा मावदों जेबो उदिसखौनो मोनाखिसै। न'हनि समाव जेरै मानसिनि पापआ उसिफावदोंमोन दिनै जोंनि गेजेराव बेबायदि पापफ्रा जायाखैनो। इसोरा आदमखौ सोरजिनानै आदमनि थाखाय सासे हिन्जाव जाय आदमनि थाखाय गोनांथि दंमोन बेखौ सोरजिनानै होदोंमोन। नाथाय दिनैनि मुगायाव जों नायब्ला नुयो जाय बिषयफ्रा जोंनि थाखाय बेसेबा गिथाव बाथाव जाबोबाय बेफोर गासैबो जोंनि मेगनावनो नुजाफैबाय। 2015 मायथाइनि 26 जुन अक्ट'खालि आमेरिका हादरनिफ्राय 50टा हादराव हौवाजों हौवा आरो हिन्जावजों हिन्जाव हाबा जानो हानायनि गोहोखौ खेवनानै होनाय जाबाय, जायखौ गे मेरिज होननानै बुङो। बेनि गेजेराव आङो माखासे हादरफोरनि मुंखौ खोन्थानो सानदों। आर्जेन्टिना, अस्ट्रेलिया, अस्ट्रिया, बेलजियाम, ब्राजिल, कानाडा, कलम्बिया, डेनमार्क, इक्वाडर, फिनलेन्ड, फ्रान्स, जार्मानी, आइसलेण्ड, आयारलेण्ड, लाक्सेमबार्ग, माल्टा, मेक्सिक', नेदारलेण्ड, निउजिलेण्ड, नरवे, पर्तुगाल, साउथ आफ्रिका, स्पेन, स्वीडेन, ताइवान, इउनाइटेड किंडम। बेफोर हादरफोराव दिनै हौवाजों हौवा आरो हिन्जावजों हिन्जाव हाबा जागासिनो दं आरो गिर्जाफोरावबो बेबायदि हाबा होनाय खामानिफ्रा जागासिनो दं। दिनै बेफोर खामानिफ्रा बाइबेलनि बेरेखा आरो न'हनि समफोर बायदि जायाखैनो। आङो जोंनि भारत हादरनि माखासे बाथ्राफोर फोरमायनो सानदों। भारत हादरनि सिङाव थानाय मुम्बाइ सहराव बे सानै हौवाफ्रा मोजां मोनलायदोंमोन। नाथाय भारत हादराव बेबायदि हौवाजों हौवा हाबा जानो हानायनि पारमिसन गैयैनि थाखाय बिथांमोना 2014 मायथाइयाव आमेरिकायाव थाङो। थांनायनि बोसोरसे उनावनो हौवाजों हौवा आरो हिन्जावजों हिन्जाव हाबा जानायनि गोहोखौ खेवनानै होनाय रादाबखौ मोननायजों लोगोसे बिथांमोनाबो आमेरिकायाव हाबा जालायनानै थायासै। दिनै जोंनि भारत हादराव बेबायदि हौवाजों हौवा आरो हिन्जावजों हिन्जाव हाबा जालायनायनि पारमिसन गैया। नाथाय सोरबा बिसि फिसायनि गेजेराव बेबिचार नङाब्ला सिरियास मेन्टेल डिसअर्डार जायोब्ला बेखौ गारलायनायनि राहा दं। नाथाय बाइबेला बुंदों मार्कुस 10 अध्याय 8 पद 9 पद, लुक 16 अध्याय 18 पद, मथिय 19 अध्याय 3-12 पद, सोरबा बिसाया गावनि बिहिखौ गारनानै गुबुनखौ हाबा लायोब्ला बियो जिनाहारि खालामो एबा बिसायजों गारजानाय हिन्जावखौ सोरबा हाबा खालामोब्ला बेबो जिनाहारि खालामो। 2016 मायथाइनि 25 जुनसिमाव भारत हादराव 1.36 मिलियन बिहि बिसाय गारलायनायनि मोनसे सुलुङाव लिरदोंमोन आरो बे सेन्सासखौ 2011 मायथाइनिफ्राय हमनाय जादोंमोन। जोंनि भारत हादरनिख्रुइ गुबुन हादराव बिहि फिसाय नागारलायनाया बांसिन जायो। भारत हादरनि सिङाव 10टा जोबोद गिथावथाव जायगाफोर दं जायखौ रन्दी एबा बेबसाखाना होननानै बुंनाय जायो। बे बेबसाखानाया भारतनि बबे बबे जायगायाव दं? पुने, बुधवारपेट, नागपुरनि इटवारी, मध्य प्रदेशनि सिंधिया, आलाहाबादनि गंगा जमुना, बिहारनि मुजफ्फरपुर, वाराणसीनि दालमुंडी, उत्तर प्रदेशनि काबारी बाजार, दिल्लीनि जीबी रोड, मुम्बाइनि कामाथिपुर, कलकातानि सनागासि। बेफोर जायगाफोराव दिनै बेबिचारा गोसोबायदि जानानै दं। जेरै न'हनि समाव बेल' नङा, दिनै बेसेबा गिथावथाव एबा लाजिथावथाव आरो दुखु गोनां जाथायफ्रा जोंनि गेजेराव जागासिनो दं। जेरै जोंनि भारत हादरनि गेजेरावनो माखासे जायगाफोराव हौवाफ्रा गाव हामजानाय बायदि हिन्जावफोरखौ 15,000निफ्राय लानानै 25,000नि गेजेराव 1 बोसोरनि थाखाय दलिल लिरनानै होनानै भारायाव लानायनिबो खाबु दंसै। दिनै बेफोरो बेसेबां लाजिथावथाव लोगोफोर, नोंथाङा बेखौ साननो हादों ने? बियो मानो जादों? आरो बिनिख्रुइबो लाजिथावथाव खामानिफ्रा दिनै जोंनि गेजेराव जागासिनो दं। जेरै बुलगेरिया हादराव हिन्जावफोरखौ खुला बाजाराव लांनानै फानहैनाय जायो। हौवाफ्रा गोसोबायदि बासिनानै गाव हामजानाय बायदि बायनानै लांनो हायो। माखासे सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला जोंनि भारत हादरावबो बेफोरो जागासिनो दं। बेनिख्रुइ लाजिथावथावसिन आरो मा दंबावो? आरो बेनिख्रुइ बांसिन दुखु गोनां जाथायफ्रा जोंनि भारत हादरनि गेजेरावनो जागासिनो दं। जेरै 10-12 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'फोरखौ इन्जेकसन होनानै बिसोरनि मोदोमफोरखौ फेदेरनानै बेबसाखानाफोराव बाहायगासिनो दं। बिसोरनि मोदोमफोरखौ गोरा एबा राफोदै लाखिनो थाखाय मासाव 2 एबा 3बो इन्जेकसनखौ होनाय जायो। जाय इन्जेकसनखौ गथ' जोनोम जानाय समाव सासे बिमानो बोलो फैनायनि थाखाय होयो। बेबायदि इन्जेकसनखौ उन्दै बैसोनि गथ'फोरनो होनानै बेबसाखानायाव बाहायनाया बेसेबां दुखुनांथाव। बेफोरो दिनै मानि थाखाय जादों? ख्रिस्ट' लोगोफोर, नोंथाङा सानदो एबा बुजिनो नाजादो। बेल' नङा,
इउनाइटेड स्टेट्सनि सिङाव थानाय मोनसे सहर जायखौ गोबाङानो मिथियाखै बे नोगोरखौ लास भेगास इंराजियाव सिन सिटि जोंनि बर' पापनि नोगोर होननानै बुंनाय जायो। मानसिया जोनोमनिफ्राय मावफेरनो मोनै खामानिखौ बे नोगोराव मावनो मोननायनि खाबु दं। बे नोगोराव सान हर लाइट जोंनायनि समायना रमायना जोंथि माथिजों समायहोनाय आरो जेब्लायबो मिउजिकनि सोदोबजों रिंखांहोनाय सोदोबखौ खोनानो मोनबाय थायो। दिनै बुहुमनि मानसिफ्रा बे जायगायावनो गाव गावखौ सम थांहोनानै दं आरो गाव जेखौ मावनो गोसो बेखौनो मावगासिनो दं। न'हरनि समाव दै लोमफबनाय समसिम जेरै गाव गावखौ उदिस मोनाखै दिनैबो बे एखे हाबाफ्रा जोंनि गेजेराव जायाखैनो। अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दिनैनि बे मुगाया न'हरनि समफोर बायदि जायाखैनो। दिनैनि बे मुगाखौ न'हरनि समजों रुजुनानै नायोब्ला जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया बेसे गोबाव दंबावो दिनै नोंथाङा हमदांनो हाबायने। लुकनि 18 अध्यायनि 8 पदखौ फरायनानै जों नायनि बेयाव बेबायदि लिरनाय दं। आं नोंसोरखौ होनो इसोरा बिसोरनि लागै गोख्रै बर होफिनगोन नाथाय मानसिनि बिसा हौवा फैब्ला बे फोथायनायखौ संसाराव मोनगोन खोमा। न'हरनि दै बानाया माब्ला जागोन बेखौ रावबो मोनथि मोनाखैमोन नाथाय न'हरनि गेजेरजों इसोर फोरमायखादोंमोन। दिनैनि बे मुगायाबो बेनो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाया सिखाव बायदि जागोन। बियो दा फैब्ला नोंथाङा फोथायनायाव मोनगोन ना? जुदि दानि जिसु फैनायाव नोंथाङा बिजों थांफानो हायाब्ला मानो हानाय नङा। 2 करिन्थियान 13 5 पनाव जों नायब्ला नुगोन। गाव गावखौ आनजाद नायदो नोंसोरो फोथायनायाव दंना गैया। गाव गावखौ बिजिरदो नोंसोरो गाव गावनियाव मिथिया जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनियाव दं होननानै दंब्ला नोंसोरो उदायै सानजानायफोर लोगोफोर दानो थामथिम जादो। मानोना न'हरनि दै बानाया जेरै सिखाव बायदि फैदों मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो बेबायदि जागोन। दिनै संसारनि नुथायफ्रा नोंथांखौ थामथिम जानो थिनबाय। जोबनायाव आंनि बे गुसुं इसोरनि रावखौ खोनासंनायनि थाखाय आफा इसोरनि मुङाव साफ्रोमबो नोंथांमोननो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।